We want right to education. We want right to education. We want right to education. We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. No justice, no rest. No solution, no rest. No solution, no rest. Our demand is legal demand. Our demand is legal demand. Our demand is legal demand. We want border paper in C4. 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 We want provincialized roadblocks of schools. We want provincialized roadblocks of schools. We want provincialized roadblocks of schools. We want right to education. We want right to education. We want right to education. Fill up the bucket post. Fill up the bucket post. Fill up the bucket post. We want justice. Amak lagi niyai. Amak lagi niyai. Amak lagi niyai. Amak lagi niyai. Amar dabi nai jodabi. Amar dabi nai jodabi. Amar dabi nai jodabi. উপাধিকরণ বিদ্যালয়সমূহ আমাক সমাজ আজির লোকে যে ভেঞ্চার স্কুল কর আজির লোকে পার্টিকরণ করা না এটা নিয়ে আমি স্ট্রংলি আমি আজি মানে এই মুখ্যত আমার যেহেতু আসাম জুডিশিয়াল সার্ভিস বুকত আমার বড় ভাষাৰ যি মানে পেপাৰ এইটো হ'ব লাগে ইয়াৰ লগতে আমাৰ মানে 35খন যি মানে মডেল স্কুল মানে আমাৰ বড় মিডিয়ামত পঢ়িব লাগে ইয়াৰ লগতে আমাৰ 101খন যি হাই স্কুলখন মানে হায়াৰ ছেকেণ্ডাৰী স্কুল মানে মানে আপগ্ৰেডেশ্যন কৰিব লাগে ইয়াৰ লগতে আমাৰ যি আজি অংগনবাদী আজিলৈকে মানে বড় বিভাগৰ যি টেক্সট বুক এতিয়ালৈকে চাপ্লাই মানে কৰিব লাগে ইয়াৰ লগতে যিখিনি আমাৰ মানে সিটেট ইয়াতে আমাৰ বড় পেপাৰ মানে পাৰ্টিকন কৰিব লাগে ইয়াৰ লগতে আমাৰ মানে খাওয়াইनो नागिरदों जोंनि दाबिफोरा जाबाय जि बिटिआर सुचियाव लिरनानै लाबोजानाय 6.3 जाय भेन्सार स्कुलफोरा दिनैबो माने प्रभिन्सियेलाइज जायाखै बेखौ थाबैनो बे भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेजों लोगोसे आसाम जुडिसियेल जि एग्जामिनेसनाव बर' बिजोंजों लिरनानै जोङो बेखौ एग्जाम होनो मोननांगौ बेजों लोगोसे 101 फरायसालि माने गोजौ फरायसालि जौसिन फरायसालिसिम आपग्रेडसन खालामनांगौ बेजों लोगोसे अंगनबादियाव दिनैसिमबो बर' बिजोंजों फरायनो मोननाय फरायसाफोरा खाबु मोनाखै ओंखायनो बर' बिजाबखौ थाबैनो दैथायहरनांगौ बेजों लोगोसे जि 35 मडेल स्कुल जिखिनि बर' ओनसोलाव जों 35 मडेल स्कुलखौ थाबैनो गायसननानै होनांगौ बिटिआर सुचिजों लिरनानै लाबोनाय बाहेरायाव थानाय जि माने बिटिआरनि बाहेरायाव थानाय गंजि कलेजाव दिनैबो बर' डिपार्टमेन्टआ माने गायसनजायाखै बे बर' डिपार्टमेन्टखौ थाबैनो गायसननो थाखाय दिनैनि जि 3 घन्टा आन्दोलन बेनि गेजेरजों जोङो दिनै स्ट्रंलि डिमान्ड खालामनाय जों बे आन्दोलनखौ लानाय जादों बेजों लोगोसे सेबायावबो एकाडेमिक अफिसार बर' बिजोंनि थाखाय दिनैसिमबो थिसननाय जायाखै बिथांमोना खोथा होदों बेखौ थाबैनो थिसननो थाखाय जोङो दिनै स्ट्रंलि डिमान्ड खालामनाय जादों बेजों लोगोसे जिहेतु माने बिटिआरआव थानाय जिखिनि डिग्री कलेज दिनैसिमबो जोङो
बर' लेक्सारार जोङो होनायखौ नुवाखै दासिमबो बे डिग्री कलेजफोराव थाबैनो बर' लेक्सारारफोरखौ थिसननो थाखाय जोङो स्ट्रंलि दिनै डिमान्ड खालामनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि जि माने गुबुन गुबुन फरायसालिफोराव फोरोंगिरिनि दिनैबो भेकेन्ट पस्ट दाबो फिलाप जायाखै। जोंनि फरायसालिफोरा फोरोंगिरि गैयिनि थाखाय गोबां प्रब्लेमाव दङ। बै फोरोंगिरिफोरखौबो थाबैनो थिसननो थाखाय दिनैनि जि 3 घन्टा धरना कार्ज'खुसि बेखौनो लानानै जोङो गोख्रोङै दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। दुलाराय बर' फरायसाफोरा थांनानै थाथों। दुलाराय बर' फरायसाफोरा थांनानै थाथों। जोंनो मडेल डिग्री फरायसालिमायाव बर' बिफान नांगौ। जोंनो मडेल डिग्री फरायसालिमायाव बर' बिफान नांगौ। थार बिजिरनाय मोनाबा जों जिराया। थार बिजिरनाय मोनाबा जों जिराया। अंगनबाड़ी सेन्टाराव बर' सोलोंथाइ बिजाब जोंनो नांगौ। अंगनबाड़ी सेन्टाराव बर' सोलोंथाइ बिजाब जोंनो नांगौ। बिटार गोरोबथानि 6.3 दफाखौ गोख्रैनो मावफुंनांगौ। बिटार गोरोबथानि 6.3 दफाखौ गोख्रैनो मावफुंनांगौ। जोंनो नांगौ थार बिजिरनाय। जोंनो नांगौ थार बिजिरनाय। दुलाराय बर' फरायसाफोरा थांनानै थाथों। दुलाराय बर' फरायसाफोरा थांनानै थाथों। जोंनो आसिफा बर' बिजोंनि सोलोंथाइ मावख'गिरि नांगौ। एसिआरटिआव बर' रावनि बिबुंगिरि जोंनो नांगौ। Our demand is legal demand. We want justice. So long live. Pirata vacant post. We want solution. We want solution. We want both paper and seated. We want both paper and seated. Our demand is legal demand. Our demand is legal demand. जोंनो नांगौ थार बिजिरनाय। दाबिया थार दाबि। दाबि मेजर दाबि। सरकारा बर' प्रश्नखौ लागे। Pilata vacant post. Pilata vacant post. Pilata vacant post. No solution, no rest. No solution, no rest. We want democracy inside. We want democracy inside. We want solution of vacant post. We want solution of vacant post. Fundamental rights. We want fundamental rights. We want preservation of gender school. We want preservation of. We want justice. We want Ongolbari Sentarau बर' सोलोंथाइ बिजाब जोंनो नांगौ। अंगनबाड़ी सेन्टाराव बर' सोलोंथाइ बिजाब जोंनो नांगौ। आरो बिजिरनाय मोनाबा जों जिराया। थार दाबि। जोंनि दाबिया थार दाबि। बेफोरखौ थाबैनो साफारि खालामनांगौ। जोंनो आसाम पुलिस सार्भिस आन्दाराव
수습 난동